Welcome my YouTube vlog. आं दिनै बे तलङावनो दोङो तलङा बिराद गोलाव गोलाव बारो बेखौ बानायनाया माबायाव बनायनायमोन बेखौ 2014 आव मानिमोन 2014 याराव बनायनाय बेखौ दायो बियो खै बोसोर जाखोखाय 7 बोसोर जानो हागौ 8 बोसोर जानो हागौ स्टाफ खालामबासो मिथिगोन बेखौ 2014 आवसो बानायनायमोन आरो बे तलंखौ दायो नैबे तलङा आं हारसिं दोङो आङो बे तलङावनो दोङो बोथोराबो मासि गरम मोनलायखो बापरे डेन्जार गरम जाबाय माथो दायो मार्चनि ख तारिखहाय 28 जाबाय दां बिराद गरम मोनबाय माथो बापरे थान्दाबो गैला थान्दायाबो थांबाय गरमाबो फैबाय बापरे माथो गरम दे बायजों बेरायबाबो गरम जिखुनु बेरायनो थांबाबो गरम बिराद गरम बापरे उन्दुनायाबो खस्थ फेन लानाङो फेन लायाबाथाय गैला गोलोमदै जायो गरमाबो बिराद गरम गोजां बोथोरावथ' आरो फेन लाया गोजां बोथोराव आरो कम्बल जोमो सोरबाफोरा फेन बायनो हायाखै फेन गैया बिराद गरम ओमफ्राय सोरबाफोराबो फेन बायनो हायाखै सोरबाफोराबो दुखिया मानसि बेनिखाय बिसोरो फेन बायनो हायाखै आं भिडिअ बानायदों बिराद गरम बोथोरा बाप दासो गरमाव दासो बेरायलांसै दासो जों तलङाव दंबाय थायो गरम मोनथारबाय बाप जि थांनांसिगोन दे बार लानांगोन दायो आङो बेफाङाव फैबाय आनैलानाव फैदों आरो ओरैनो टाइम पास बेरायफैबाय दा सासे इउटुबार सासे लोगोआव दंफायो आङो दायो नैबे दैफाङाव दोङो आनैलानाव फैदोंमोन आरो नैबे आनैया बे आनैयालाय नों मा खामानि मावो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो